खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरनाय थाबाय ओमफ्राय नै दिनैहाय आङो मा भिडिअ बानायगोन सानगासिनोमोन आरोना ओमफ्राय रावबो गैया नालाय ब्लगखौनो स्टार्ट खालामबाय आङो नै दायो हासबेन्डआबो गैया आरोना सिमला थांदों फैगासिनो दङ ओमफ्राय सिमला थांदोंमोन आरो फैगासिनो दङ दायो ओमफ्राय आरो माजों बाबाजोंबो गैया बिसोरबो पानपिप्लिजों माने पानपिप्लि बिबारजों नाजों जानो होननानै बिसोरो खाथिनि सकआवहा ना लायनो थांदों आरोना ओमफ्राय दा बिसोरबो फैगासिनो दं खोमा ओमफ्राय दायो आङो ब्लगखौनो स्टार्ट खालामबाय ओमफ्राय नै दिनैहाय आङो जि आगोलानो होनजायो आरोना एसे गोबाव जाबाय नालाय बोसोरथामसो जाबाय खोमा बे ब्लाउसआ माने आं बायनाया आरोना ओमफ्राय बहुत गोबाव उनाव दिनैसो गानदों आरोना आगोलानो होनजायो आरोना गोबाव जाबाय नालाय बोसोरथाम बोसोरब्रैसो जाबाय आरोना ओमफ्राय नै दिनैसो नागिर गानदों आङो दिनै आङो मोनाबिलिनिफ्रायसो स्टार्ट खालामबाय आरोना ब्लगखौ दा ओमफ्राय दा बयबो मोनफैजोबबाथाय आङो लाफिनसिगोन आरोना ब्लगखौ ओमफ्राय आं नेगासिनो दङ हासबेन्डआ माला फैगोन ओमफ्राय आं माने चावमिन जानो लुबैदों आरोना ओंखायनो माने लाबोनो हरदोंमोन आङो लाबोयोना लाबोआ नायनोसै ओमफ्राय लाबोबा जानोसै लाबोआबाथ' गैला स' नायलांदो नोंथांमोना बयबो जोबजासिम भिडिअखौ नै लोगोफोर दायो मोनफैबाय माजों बाबाजों मा लाबोखो नायनोसै आं दाना नै फार्स्टआवनो दुन्दिया गोरलै आय' जि मोदोमफुखादों जा मोदोमखादों नै दुन्दिया गोरलै ओमफ्राय नैबेथ' लाबोखानायमोन आरोना नै दा जानांगोन इखो पानपिप्लि बिबार जि मोदोमफबखायो खुलिनाय लोगो लोगोनो ओमफ्राय बेयाव मा ना लाबोदोंथाय नायनोसै खेवनानै दा हरनि जोंहानि ओंख्रिया बेनो जागोन आरोना लोगोफोर वाव मा ना होनोथाय बेखौ लाबोदों आरोना नै पानपिप्लिजों जानो पानपिप्लि ओमफ्राय ना ओमफ्राय नै दुन्दिया गोरलै बेजों जागोन आरोना दिनैहायनि ओंख्रिया जाहोना बेनो जागोन ओमफ्राय नै लोगोफोर आं दायो इसिङावहा दङ साहा एसे फुदुंना लोंनोसै आरोना मोनाबिलिनि साहा लोंनो लुबैदों बुरिफोर बायदिनो ओमफ्राय गारिनि सोदोब खोनाबाय आङो हासबेन्डआ फैबाय खोमा जेव मोनफैबाय साहाखौ उनाव फुदुंसै र' टेस्टि नै लोगोफोर मोनफैबाय आंना हासबेन्डआ फैबाय आरोना दे बोरैबा फैनो हाखायो होननाय इयाव जिरायफै इयाव जिरायफै गारि सालायनानै थान्दा बार हाबना फैबाय ओंखायनो गोजांबाय दुगैबायबो नालाय गन्थङा जि गुसुखा ओमफ्राय नैबे मोनसेया हासबेन्ड लाबोनाय नैबे मोनसेया माया लाबोनाय आरोना इयो दा खोन्थाथ'आ आङो चिकेन लेग पिस आंथ' चावमिनल' लाबोगोन होनना सानदोंमोन चिकेन लेग पिसबो लाबोदों आरोना मा जानोबा नै चिकेन लेग पिस नोंसालाया लाबोनाय आइ माइलाय माइलाय गान्दुआ अबाव गान्दुआ आंनाव थाव नांबाय कुर्ता गोदान लाबोदों आंनो बिमाया आयौ आंलाय मा बुस्थु गानना फैगोन ना सानदों हसाइन गान्दुवार बायदि सानदोंमोन ना आंनाव बिदि कालारनि कुर्ताया दंखायोमोन आरो लाबावबाय नायलाय लोगोफोर नै बिमाया आंनो कुर्ता लाबोदों ओरै होदों कुर्तायाबो माबा नै आंनाव बिदि कालारनि दंखायो कुर्ता होमबाबो नै डिजाइनखौ मोजां नुदों आरोना इ गांसेयाव बिदि डिजाइना गैया नै अ माय गड नुदो नै नुदो होनबाबो माने मा होनो नोंबो लाबोयो आरो लाबोथारि नोङा गोदानानो गोदान मोननाया आंहा नै लोगोफोर दाखालि गांसे मोनदोंमोन आरो दिनैहाय गांसे नै बिमाया लाबोलायबाय कुर्ता मोजां मोनदों आङो बेफोर थाथोंसै नाङा बिमाया अननानै लाबोना नाङा
Boro ओमफ्राय मा लाबोदों माया नै टेस्टि बे जाहैबाय नालेंखरनि एनथाब आरोना लोगोफोर दख'नाया सिबिबाय जादों बायनानै लाबोदों फानोना नै नालेंखरनि एनथाब आरोना लोगोफोर नै ओमफ्राय चाउमिनखौ एव लखबना लानोसै ना मा जाया नोङो साम'सालाय हो आव चाउमिन बेखौ थिखांनाय जिउ नियाव थासि दे दा गारि नों नै लोगोफोर चाउमिन लाबोदों ओमफ्राय बिथिंजा नै चिकेन लेग पिस बिथिंजा एनथाब फिथाखौ दा जासिगोन लाल साहा फुदुंना आंथ' साहासो फुदुंनो नागिरदोंमोन नोंखौ फैनाय खोनानानैसो ओमफ्राय जानाय मायबा मोनसे जानाय बुस्थु मोनजासिगोन होननानै फै नों जाथ'वाखैनो जोङो नैयाव जा माया प्लेट गंसेयाव चाउमिनखौ जाया ओमफ्राय चिकेन लेग पिसखौबो जाया नो मानो मोजां मोनानो माबा नों जाया इखौ चाउमिनखौ आं चिकेन लेग पिसखौनो जानाय नायग्रोनोसै दे बेलासिनि गोथाव मोनजाबाय आंहा हासबेन्डनि अननायाव थेंक इउ होनदों वेलकाम होन संख्रि एसे बारा जादों आं जिखुनु संख्रि बारा बुस्थुखौनो मोजां मोनबाङा आं माने संख्रि बारा बुस्थुखौ मोजां मोना आरोना लोगोफोर आंनो नर्मेल नांगौ संख्रि नांस्लेट इसे आं बेखौ दा गाननाय नायगोन नाङा मेगन सादों नामा नोङो नोंनो लाबिखाय जोंनि इउटुब फेमिलिनि नायगिरि बिथांमोना बांसिनानो माने आं कमेन्ट मोनदों आरो आंखौ माने लिपस्टिक लागायाबासो सिम्पल साबसिन नुयोनो ओमफ्राय आंखौ लिपस्टिक लागायनो होआ आरोना इसोरो ओमफ्राय सासे सानैयालाय लागायनो होयो खिन्थु ओमफ्राय आरो माने बुंनो रोंलायलांला आङो माने खायसेया लगायनो होयो खायसेया लगायनो होआ आरोना लिपस्टिक ओमफ्राय नों मा बुङो आंखौ माबायसा नुयो सिम्पलाव माबायदि नुयो ना एसे लगायनांगौ ना लगायनांगौ ना लगायथारनाङा सिम्पलबा मोजां नुयो जेरै दा दङ इदि ना लगायनांगौ एसे लगायबाथायबो नोङो मालायनि सरे मानो बुंफादो दे आं नोंनि गोसोनिफ्राय बुंनो खोन्थादों माने आंनिया खरसा खम जागोन फार्स्ट बया इयो खरसा खम जागोन माने आं लिपस्टिक लागायाबा माने लिपस्टिक बायनांनाय नङा नालाय ओमफ्राय फैसा गावहा खम खरस थांगोन नालाय बासिगोन नालाय बेनि थाखायनो होनदो आरो इयो आंखौ मोजां मोननाय नोंनिखौसो सोंदो नोंनाव मोजां नुनाय मालाबा सिम्पलाव मोजां नुयो मालाबा देलायबाबो मोजां नुयो बिदिस' मोनसे एखौनो फोनबाय माबा देलायबाय थाबा बया नुयोना मालाबा सिम्पल थाबा मोजां नुयो माने नोंनि मथे बेलेग टाइपनि देलायनांगौ मालाबा सिम्पलैबो थानांगौ मालाबा देलायनांगौबो दिनै मिथिना मोनबाय आङो हाथायाव लेथ्रा जायो नामा गावनि खुगा सिङाव हाया मा लोगोफोर नोंलाय आंनि खुगा सिङाव दोनजायो माखौ लेथ्रा नुबोयो माला जाखांलाय केमेरायावबा माला जाखांनाय माला जाखांलाय माबा मिसाय खनथं गैया नालाय लाजिथारा लाजिलायबावो आंना साननैसो क्रिम फोननायावनो माबायदि जादोंमोन मोखाङा नुदों मा माननाय जादोंमोन थाम्फै अरनानै ओरै माननाया बदला जानाया इदि जादोंमोन आंनि मोखाङा दहायसो गम मोनदों आङो साननैसो क्रिम फोननायावनो बिहरबाबो लाबोआ आंबो थांनो मोना ओमफ्राय दहायसो लाबोना फैबाय ओमफ्राय जोंहा पानपिप्लिजों नाजों जामारगोन नामा ना बेलेगजों जागोन पानपिप्लिजोंनो गोथाव जागोन ओमफ्राय लोगोफोर आङो नै दायो मोनाबाय आरोना ओमफ्राय दाथ' संनाय जानाय सुरु जासिगोन मोनाबाय नालाय ओमफ्राय आङो दिनैनि ब्लगखौ ओरैनो फिसाहाय बानायबाय आरोना स' थेंक इउ स' माच भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय ओमफ्राय दायो आङो बे भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन स' बाय बाय बयनिसिमबो